Bike Stunt खालामनानै गावनि मोजां मोननाय जिउनि लोगोरिजों खुदुमनाय नाथाय गोबां रिस्कनि गेजेरजों खुदुमलायनाया जोबथायाव खैफोदावसो गोग्लैबाय रियल लाइफआव हिरो हिरोइनफ्रा रोमान्टिकनि मजा लानाय बायदि जोंनि रियल लाइफआवनो अन केमेरायाव आसामनि नगाव राजा लामायाव सासे आइजो आरो सासे लाइमोनजों बाइक स्टान्ट खालामना खुदुमलायना गोजाननिसो आलासि जानांदों नाथाय सोमोन्दोआ गोसो थोलायनाय एबा मोजां मोनलायनाय नङा सोमोन्दोआ बिबाजै आरो बिबोनांसो बा बेसे रोमान्टिक फिलिंस आरो बेनि सायाव बुंनांगौ रावानो गैला समाजारि ओनसोलाव लाजिरोङा जासे खुदुमलायनाय बे भाइरेल भिडिअआ रायजो राजानि आखाइ गोसारगासिनो आरो गरसुक थानानि पुलिस बिफानाबो नागिर हालिसे बिबाजै बिबोनांखौ नागिरना थानासिम हमना लाबोयो मख'जाथावदि बिबोनाङा गुबुननि बाइक दाहार लाबोनानै उनथिं बिबाजैखौ फज'नानै रोमान्टिक गेलेदोंमोन आरो बिबोनांनि अननायखौ मोथो मोननानै सहायनोनो हायासै थाद'नाय गैयै बाइकनि खारबाय थानाय समावनो बिबोनांखौ बिखायाव गोबाखबनानै खुदुमो मख'जाथावदि बिबोनां बिजय बुद्धआ नगावनि आरो लोगोनि बाइकखौ लानानै राजा लामायाव बेबादि बिबाजैखौ लानानै रोमान्टिक खुदुमलायनाया रायजो नाङैनो सावरायजानाय जायगा मोनदों মোৰ ভিডিঅ' কিয় মন নহয় কি আছিলে তোমাৰ গাড়ীখন কাৰ আছিলে গাড়ীখন মোৰ আছিলে কি আছিলে দিনা কোৱাচোন মোৰ গাড়ী আছিলে লগৰ এটা লৈ গৈছিলে পিকনিক খাব আহিছিলে ছোৱালী এটা আছিলে তাক এৰিব গৈছিলে তাৰপিছত ইমানটোৱেই মই গম নাপাওঁ আগত কি হৈছে আজি ৰাতিপুৱা ফোন আহিছে ফোন অহাৰ পিছত থানাত মাতিছে তো ইয়াত আহিলোঁ ল'ৰাজনৰ নাম কি ল'ৰাজনৰ নাম বিজু তোমাৰ নাম কি মোৰ নাম ৰাকেশ তাৰ নাম খুচি কি কৰে ল'ৰাজনে কি কৰে ল'ৰাজন কোম্পানী ড্ৰাইভাৰ কি নাম ল'ৰাজনৰ নাম কি বিজু বিজু কোন কোম্পানী কাম কৰে আমি ইয়াত পামহি কি গাড়ী